दिनैहाय जोङो टाइम डिस्टेन्स एन्ड स्पिड थारमाने सम जानथाय आरो खरथिनि सोमोन्दै जोङो क्लास लागोन एबा सावरायगोन। बेयाव आङो बेसिक कनसेप्टखौ नोंथांमोननो आङो फोरोंनाय जागोन। बेयो पार्ट 1 बेसिक कनसेप्ट बेयो पार्ट 1 बेयो आरो बेनि उनावहाय आङो एडभान्स लेभेलनिबो लासैनो लाबोगोन। दा बे भिडिअ'आव आं खालि बेसिक कनसेप्ट अनलि बेसिक जिर' लेभेलनि आं जिर' लेभेलनिफ्राय जागायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय अब्लानो टाइम डिस्टेन्स आरो स्पिडनि सायाव जिखि जाया मेथ्स कुइसन फैया मानो आनजादाव नोंथांमोना हागोन। अब्ला फैदो जोङो भिडिअ'खौ आराम्भ खालामदिनि। गिबियावनो नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों खरथि एबा जोंहा इंराजियाव मा बुङो बेखौ स्पिड बुङोब्ला माखौ बुजियो जों बेखौ बुजिग्रोनांगोन। बेयाव लिरदों नोंथांमोना नायदो मोनसे बेसादा सानगुरि समाव बारलांनाय जानथायखौनो जोङो मा खरथि होननानै बुङो। हमनानै लाबाय नैबे मोनसे बेसाद बे मोनसे बेसादा नैबे मोनसे जायगानिफ्राय नैबे मोनसे जायगासिम हमनानै लाबाय मा नैबे ए निफ्राय नैबे बि सिम थांनांगौ आरोखि। होमबा बियो नैबे ए निफ्राय नैबे बि सिम थांनायाव माने सानगुरि समाव बेसेबां गोजान बारलांखो अब्ला बेखौ जोङो मा होननानै बुङो नैबे बेसादनि जोङो खरथि होननानै बुङो। खरथि एबा मा होननानै बुङो स्पिड। खरथि एबा मा होननानै बुङो स्पिड। हमनानै लाबाय बे बेसादा नैबे जायगानिफ्राय नैबे बि सिम थांनायाव बेसेबां खोथा बियो बेसेबां सम लादों जेनेबा 10 सेकेन्ड सम लादों। 10 सेकेन्डआव बे बेसेबां गोजान थांखो ए निफ्राय बि सिम बेयो थांदोंलायनो 150 मा मिटार 150 मिटार थांदों। अब्ला जोंना स्पिडा मा जागोन अब्ला जोंना बे बेसादनि स्पिडा जासिगोन बेसेबां 150 पार 10 सेकेन्ड नङा होमबा बेबायदि। थारमाने मा होनदों 10 सेकेन्डआव बे बेसादा बेसेबां गोजान थांदों 10 सेकेन्डआव 150 एबा 150 मिटार थांदों 150 मिटार गोजान थांदों। अब्ला बेखौनो जों मा होननानै बुङो स्पिड होननानै बुङो। नोंथांमोना होमबा स्पिडखौ मोनथिबाय। होमबा स्पिडनि फर्मुलाया जोंना जासिगोन बे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन। स्पिडनि फर्मुलाया जोंना जासिगोन मा गोजौआव मा थाखानाय 150 मिटार थारमाने बेथ' जानथाय जाहैबाय ए निफ्राय नैबे बि सिम बेसेबां गोजान बेनो जाहैबाय जानथाय। ओमफ्राय नैबे मा 10 सेकेन्डआ सम जाहैबाय। होमबा समाव बबाव थागोन गाहायाव नैबे अब्लिकखौ जों मा राननाय होबाय बेबायदि। होमबा सानगुदिया जानथाय ना सानगुदिया बे मा जानथाय ना सानगुदिया जोंना मा जानो हागौ किल'मिटार नङाबा मा जानो हागौ मिटार जानो हागौ। किल'मिटार नङाबा मा जानो हागौ मिटार। ओमफ्राय समना सानगुदिया जोंना मा जानो हागौ घन्टा घन्टा जानो हागौ नङाबा मा जानो हागौ सेकेन्ड। बेखौबो गोसोआव लानांगोन। जानथाया जेब्लायबो जोंना मायाव थानांगौ किल'मिटार नङाबा मिटाराव थानांगौ आरो समा मायाव थानांगौ घन्टा नङाबा सेकेन्डआव थानांगौ। बेखौ गोसोआव लाखा नोंथांमोना। होमबा बेनिफ्राय जोंहा बे कनसेप्टनिफ्राय जोंहा मा फर्मुला ओंखारनानै फैखो स्पिड एबा खरथिनि फर्मुलाया ओंखारनानै फैबाय। होमबा खरथि दिहुनोब्ला मा खालामनांगौ खरथि दिहुनोब्ला जानथायखौ होखानाय समजों राननांगौ नङा होमबा लोगोफोर मोनथिबाय नङा होमबा। होमबा जोंहा बेयाव जानथाया बेसेबांमोन जानथाया 150 ओमफ्राय समा बेसेबां 10 सेकेन्ड होमबा मिटार पार सेकेन्ड जाहैबाय। बियो मिटाराव दङ जानथाया ओमफ्राय समा सेकेन्डआव दङ मिटार पार सेकेन्ड। बेखौ रानोब्ला जोंहा बेसेबां मोनगोन 15 मिटार पार सेकेन्ड। होमबा 1 सेकेन्डआव बेसेबां गोजान जानथाय थाङो 15 मिटार थाङो आरोखि। होमब्ला नोंथांमोना खरथिखौ मोनथिबाय जानो हागौ। दाना जोंहा होमबा खरथिजों सोमोन्दो गोनां माखासे फर्मुलाफोर दङ जाय फर्मुलाया जोंना जोबोद इम्परटेन्टथार। बे फर्मुलाखौ गोसोआव लायोब्लानो नोंथांमोना खरथि
नि सायाव जिखि जाया कुइसन फैया मानो नोंथांमोना हागोन। अब्ला फैदो जोङो बे फर्मुलाखौ नायनोसै। बेयाव नोंथांमोना नुबाय इम्परटेन्ट फर्मुला गोनांथार मावसुलुफोर। आं एसे सिगाङावसो नोंथांमोननो खिथाखादोंमोन स्पिडखौ माबोरै दिहुनो एबा खरथिखौ माबोरै दिहुनो। नै खरथिखौ माबोरै दिहुनो। खरथि समान समान मा डिस्टेन्स बाय टाइम। माने डिस्टेन्स माने जोंना मा बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना जानथाय। जानथायखौ माजों राननांगौ समजों राननांगौ। जानथायखौ माजों राननांगौ समजों। जानथाया जोंना मायाव होनाय थानो हागौ किल'मिटार नङाबा मायाव मिटाराव होनाय थानो हागौ। ओमफ्राय समा मायाव होनाय थागोन समनि सानगुदिया जोंना आवार घन्टा नङाबा मायाव होनो हागौ सेकेन्डआव थानो हागौ। बेखौबो गोसोआव लाखादो। ओमफ्राय बे फर्मुलानि जोहैनो जोंहा गोजौआव मोननै फर्मुला होबावदों। बे गोजौनि मोननै फर्मुलाखौ हायो। बे जाहैबाय मा हमनानै लाबाय नैबेखौ आं से नम्बर लाबाय। 2 नम्बराव जुदि जोंहा जानथायखौ दिहुननो थिनो लायनो जानथाया बेसेबां गोजान बेखौ दिहुननो थिनो अब्ला जोंहा मा खालामनांगौ जानथायखौ दिहुननो थिनोबा नैबे डिस्टेन्सखौ आं बेयाव लाखिबाय। जानथाय माने डिस्टेन्स नङाबा डिजों देखायबाय। ओमफ्राय जोंहा मा खालामनांगौ नैबे स्पिडजों नैबे टाइमजों क्रस माल्टिप्लिकेसन खालामबानो जाबाय आरोखि। ओरैहाय स्पिड इनटु टाइम बेबायदि। होमबा डिस्टेन्स दिहुननायनि फर्मुलाया मा जाखो नै गोजौआव नायदो टाइमजों जोंहा माजों स्पिडजों सानजाबबानो डिस्टेन्स दिहुननाय जायो। बेखौ गोसोआव लादो। इम्परटेन्ट आरो बे फर्मुलाया। बे सोर फर्मुला नङाबा जोङो बे सानखान्थिखौ बेनि सोमोन्दै फैनाय सानखान्थि एबा खरथिनि सोमोन्दै डिस्टेन्सनि सोमोन्दै टाइमनि सोमोन्दै फैनाय सानखान्थिखौ जों मावफुंनो हानाय नङा नोंथांमोन। बेखायनो बेखौ गोसोआव लाथार। ओमफ्राय एखमबा जोंना कुइसनाव मा फैनो हागौ 3 नम्बराव टाइम दिहुननायबो फैनो हागौ। एखमबा टाइम दिहुनोब्ला जोंहा मा खालामनांगोन टाइमखौ लाखियोब्ला नैबे फर्मुला टाइमखौ लाखियोब्ला जोंहा डिस्टेन्सखौ स्पिडजों राननांगोन। नैबे मोनसे दा माखौ डिस्टेन्सखौ जोंहा माजों राननांगोन स्पिडजों राननांगोन। मोनथिबाय दा डिस्टेन्सखौ जोङो माजों राननांगोन स्पिडजों राननांगोन। अब्लानो टाइम दिहुननाय जायो। होमबा नोंथांमोना बे मोनथाम फर्मुलाखौ गोसोआव लाथार हा। जानथाय दिहुनबा मा खालामनांगौ टाइमजों आरो स्पिडजों सानजाबनांगौ। टाइम दिहुनबा मा खालामनांगौ डिस्टेन्सखौ स्पिडजों रानथारनांगौ। बेखौ गोसोआव ला। आरो स्पिड दिहुनबा मा खालामनांगौ डिस्टेन्सखौ टाइमजों राननांगौ आरोखि। बे फर्मुलाखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लादो। दानिया फैदो जोङो नेक्स्टआव नायनोसै। दाना गोसोआव लानांगोन। गोसोआव लानायाव मा लानांगोन नोंथांमोना सानगुदि सोलायनाय समाव मा जायो बे मोननैखौ गोसोआव लानांगोन। नैबे 1 नाम्बार आरो नैबे मा 2 नाम्बार हा। बे मोननैखौ गोसोआव लाथारनांगोन। 1 नाम्बाराव मा बुंदों किल'मिटार पार आवार निफ्राय मिटार पार सेकेन्डआव लांबा होखानाय मानजों जों मा खालामनांगौ 5/18 खौ सानजाबनांगौ। बेखौ गोसोआव ला। आरो जुदि मिटार पार सेकेन्डनिफ्राय किल'मिटार पार आवाराव लांब्ला होखानाय मानजों जों मा खालामनांगौ 18/5 सानजाबनांगौ। बुजिबाय दा मा होनदों फार्स्टआव नैबे किल'मिटार पार आवार हमना लाबाय किल'मिटार पार आवारा मा स्पिड हमबायलायनो अबेबा मोनसे बेसादनि स्पिडा बेसेबाङाव होनाय दङ किल'मिटार पार आवाराव होनाय दङ। जुदि बेखौ आङो मायाव लाङोब्ला बेखौ मिटार पार सेकेन्ड दुइसिन सानगुदियाव लांबा जों मा खालामनांगौनो हमनानै लाबाय नैबे एक्सखौ सोलायनोसै। एक्सनि सानगुदिखौ आङो मिटार पार सेकेन्डआव लांबा बेजों जोंहा मा खालामनांगौ 5/18 खौ सानजाबनांगौ। 5/18 खौ सानजाबनानै होबानो बे सानगुदिया मा किल'मिटार पार आवारनिफ्राय मिटार पार सेकेन्डआव सोलायो। माबोरैहाय एबा मानि थाखाय 5/18 खौ सानजाबो बेखौबो जोङो दसे उनाव नायगोन आरो नोंथांमोननो आं देखायगोन बानायनानै। थिग बिदिनो दाना मिटार पार सेकेन्डनिफ्राय 2 नम्बराव मा होननानै बुंदों मिटार पार सेकेन्डनिफ्राय जुदि मा किल'मिटार पार आवार देरसिन सानगुदियाव लांब्ला जोंहा मा खालामनांगौ बे होखानाय मान हमनानै लाबाय होखानाय माना एक्स मिटार पार सेकेन्ड दंलायनो बेखौ आं किल'मिटार पार आवाराव लांब्ला बेजों मा सानजाबनांगोन आङो 18/5 खौ सानजाबनानै होनांगोन। अब्लानो बेनि सानगुदिया मायाव थांबाय किल'मिटार पार आवाराव थांबाय आरोखि। मानि थाखाय 5/18 खौ सानजाबखो मानि थाखाय 18/5 खौ सानजाबखो आं दा नोंथांमोननो बेखौ बानायनानै खिथानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
फैदो मानो जोङो 5/18 आरो 18/5 फै सोलोंना जोङो बेखौबो लादिनि फैबाय जोङो 1 नम्बराव खोथा 1 नम्बराव दङ जोंहा मा किल'मिटार पार आवारखौ जोङो मा मिटार पार सेकेन्डआव मा सोलाय जों मा किल'मिटार पार आवारखौ मिटार पार सेकेन्डआव सोलायगोन देरसिननिफ्राय दुइसिनाव थांगोन होमबा नायदो जोङो बोरै खालामगोन बेयाव किल'मिटार अब्लिक आवार होननाय दं होमबा किल'मिटारा गोजौआव थांबाय आवारा गाहायाव फैबाय बेनिफ्राय जों मोनथिबाय किल'मिटारखौ मिटाराव लांदो नङा होमबा किल'मिटार बे किल'मिटारल' लिरनाय माने नोंथांमोना बुजिनांगोन 1 किल'मिटार ओमफ्राय नै बेयाव घन्टाल' लिरनायल' मानि नोंथांमोना बुजिनांगोन 1 घन्टा होमबा जोंहा 1 किल'मिटाराव बेसेबां मिटार जायो 1 किल'मिटारावथ' जोंहा बेसेबां मिटार मोनलाय 1000 मिटार जायो नङा होमबा ओमफ्राय 1 घन्टायाव जोंना बेसेबां सेकेन्ड थायो 1 घन्टायावथ' जोंहा बेसेबां सेकेन्ड थायो 60 × 60 थारमाने जोंना बेसेबां थायो 3600 मा थायो सेकेन्ड थायो नङा होमबा बेबायदि फैबाय दाना जों बेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो बेखौ जोङो गोजौ गाहाय दाननो हायो नङा होमबा लाथिख' बिदि दानबायना होमबा गोजौआव मा थाखो गोजौआव 10 थाबाय गाहायाव मा थाबाय 36 द' सानजाब द' 36 बेखौ जोङो आरो दुइसिन महराव लांबावनांगौ दुइसिन महराव लांबा जों बेखौ 2 जों दाननो हायो 2 सानजाब 5 होबानो 2 सानजाब 18 होबानो मा 36 होमबाना फैबाय मा 5/18 फैबाय आरोखि 5/18 बुजिबाय दा होमबा जोंहा मानि थाखाय 5/18 खालामदों नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ खोथा आङो नैबेयाव ओरै होनाय दं जेनेबा 72 किल'मिटार पार आवारखौ जोंहा मिटार पार सेकेन्डआव लांबा जों बेखौ डाइरेक्ट मा खालामनांसिगोन बे होखानाय मान 72 जों जोङो 5/18 खौ सानजाबबानो बेयो मायाव थांबाय मिटार पार सेकेन्डआव थांबाय दाननाय दुनला दाननानै बेसेबां मोनो बेयो जाहैबाय मा मिटार पार सेकेन्डआव थाहैगोन आरोखि नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ निस्सय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ होखानाय माना जोंना बेसेबां 72 किल'मिटार बेखौ आङो मायाव लांनांगौ मिटार पार सेकेन्डआव लांनांगौ होमबा जों बे होखानाय मान किल'मिटार पार आवारजों जों मा खालामनांगोन 72 जों जोङो मा खालामनांगोन 5/18 खौ सानजाबनांगोन ओमफ्राय सानगुदिया बेना मा जाहैसिगोन दा मिटार पार सेकेन्ड जाहैसिगोन नोंथांमोना निस्सय बुजिबाय दाना जों बेखौ दानदो 18 जों 72 खौ दानबा 18 सानजाब 4 होबा 72 दाननो हायो आं मा आग्लायखो 4 सानजाब 5 होमबा 4 सानजाबाव बेसेबां 20 मिटार पार सेकेन्ड होमबा 72 किल'मिटार पार आवारखौ आङो जुदि मिटार पार सेकेन्डआव सोलायोब्ला बेयो जायो मा 20 मिटार पार सेकेन्ड जायो नोंथांमोना निस्सय बुजिबाय दा फैदो जोङो मानि थाखाय 18/5 बेखौबो जोङो सोलोंबावनोसै होमबा जोङो 2 नम्बराव फैबाय 2 नम्बराव जोङो मा मिटार पार सेकेन्डखौ जोङो मा किल'मिटार पार घन्टायाव सोलायनाय माबोरै सोलायगोन फैदो नै मिटार पार सेकेन्ड आं बेखौ लिरनो हायो गोजौआव मिटार गाहायाव सेकेन्ड होमबा बेनिफ्राय जों मा खालामनो हायो मिटारखौ जोङो किल'मिटाराव लांदो मिटारखौ जुदि किल'मिटाराव लांबा आङो मा दुइसिनखौ देरसिनाव लांनाय जागोन होमबा दुइसिनखौ देरसिनाव लांबा राननांगौ होमबा 1 मिटाराव बेसेबां किल'मिटार होमबा 1/1000 मा किल'मिटार 1/1000 किल'मिटार नङा होमबा ओमफ्राय दाना सेकेन्डखौ घन्टायाव लांदो होमबा 1 सेकेन्डआव बेसेबां घन्टा जागोन होमबा दुइसिनखौ देरसिनाव लांबाबो राननांगोन होमबा 1 सेकेन्डआव बेसेबां घन्टा 1/3600 मा जागोन घन्टा जागोन नङा होमबा ओस माने आवार किल'मिटार माने km बेखौ गोसोआव ला दाना बेबायदि फैबाय नङा होमबा दाना बेबायदि फैनाय लोगो लोगो बिनि उनावहाय जोङो बेखौ बानायलांबा जों बेखौ मोनसिगोन मा ओरैहाय गोजौनि 1/1000 खौ आं लिरबाय 1/1000 खौ लिरबाय ओमफ्राय नैबे गोलाव राननाय सिन बेखौ आं ओरै सानजाब होबाय होमबा नैबे गाहायना उल्था जासिगोन नङा होमबा गाहायना उल्था जायोबा मा 3600 गोजौआव गाहायाव 1 बेबायदि होबाय
दा जों बेखौ केन्सेल आउट खालामलायनांसिगोन नैबे 0 मोननै नैबे 0 मोननै केन्सेल खालामबाय बे 1 होमबा मा थाखो गोजौआवहाय 36 गाहायाव 10 बेखौ आं दानबावदो नैजों दानदोलाय 2 सानजाब 5 होबानो मा 10 2 सानजाब 18 होबानो बेसेबां 36 होमबा बेयो बेसेबां फैखो गोजौआव 18 गाहायाव 5 ओमफ्राय सानगुदिया मा जाबाय किल'मिटार पार आवार जाहैबाय होमबा नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ मिटार पार सेकेन्डखौ किल'मिटार पार आवाराव लांबा मा खालामनांगौ जोंहा 18/5 जों सानजाबनांगौ बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो जों मोनसे एग्जाम्पल नायनोसै एग्जाम्पल हिसाबै आङो मोनसे लानोसै मा एग्जाम्पल हिसाबै 25 मिटार पार सेकेन्डखौ 25 मिटार पार सेकेन्डखौ किल'मिटार पार आवाराव सोलाय बेबायदि बेयो एग्जामाव फैया जास्ट जोंहा एग्जामनि कुइसनखौ हानो थाखाय बेफोरखौ मोनथिनानै थाजोबनांगौ आरोखि बिसोर जाहैबाय मा बेसिक कनसेप्ट गोजा बेखौ मोनथिनानै थाग्रोनांगौ आं दहाय बुंदोंमोन मा जोंहा मिटार पार सेकेन्डखौ दुइसिनखौ देरसिनाव लांबा जों मा खालामनांगौ 18/5 जों सानजाबनांगौमोन होमबा होखानाय माना 25 नालाय बे 25 खौ आङो मा 18/5 जों सानजाबबानो बेयो मायाव थांसिगोन बेयो किल'मिटार पार आवाराव थांसिगोन आरोखि होमबा जाफैदो 5जों 25खौ दाननो हायो 5 सानजाब 5 बेसेबां 25 नङा होमबा बे मा आग्लायखो 5 into 18 बा 5जों 18जों सानजाबदो 5 सानजाब 8 40 4 हाथिलिक 5 सानजाब 5 6 स्नि 8 9 90 किल'मिटार पार आवार जाबाय होमबा जोङो बेनिफ्राय मोनथिबाय 25 मिटार पार सेकेन्डखौ जुदि किल'मिटार पार आवाराव लाङोबा बेसेबां 90 किल'मिटार पार आवार जायो नोंथांमोना निस्सय बेखौ बुजिबाय जानो हागौ फैदो दानिया जोङो मोनथामसो जोङो कुइसन सल्भ खालामनोसै बेसिक लेभेलनि एकदम जिर' लेभेलनि कुइसन मोनथामसो चेक खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एक नाम्बार एग्जाम्पलाव फैबाय बेखौ एक नाम्बार सानदो बेयाव बुंदों जुदि मोनसे गारिया 5 घन्टायाव 125 किल'मिटार जानथाइ थाङो अब्ला गारिनि खरथिया बेसेबां बेयाव माखौ दिहुननो थिनदों स्पिडखौ दिहुननो थिनदों नोंथांमोना साननानै ला बेयो बेसिक जों जागायजेननाय नालाय ओंखायनो बेसिकआव लादों बा सलुसनाव जोङो बेखौ बानायगोन बेयाव जोंहा मा होनाय दङ टाइमा होनाय दङ टाइमा बेसेबां होनाय दङ टाइमा जोंना 5 घन्टा 5 आवार होनाय दङ ओमफ्राय जानथाया बेसेबां डिसटेन्सआ होनाय दङ 125 किल'मिटार ओमफ्राय जोंहा माखौ दिहुननांगौ खरथि एबा स्पिडआ गैया होमबा जोंहा सिगाङावसो मोनथिखाबाय एबा जोंहा नायखांखाबाय स्पिड दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन डिसटेन्सखौ जोंहा मा होनाय समजों राननांगौ ओमफ्राय सानगुदिखौ नायनांगौ सानगुदिया जोंना बेया मायाव दङ नै किल'मिटार पार आवाराव दंखायो नै डिसटेन्सआ किल'मिटाराव थायोब्ला जोंना समा घन्टायाव थाथारनांगोन जुदि डिसटेन्सआ मायाव किल'मिटार थायोब्ला टाइमा बेसेबाङाव थानांगोन टाइमा जोंना घन्टायाव थाथारनांगोन आवाराव बिदि जुदि डिसटेन्सआ मिटाराव होनाय थायोब्ला टाइमा मायाव थानांगोन सेकेन्डआव थाथारनांगोन बेखौ गोसोआव लानानै जोङो कुइसनखौ सलुसन खालामनांगोन होमबा जोंहा फैदो स्पिडखौ दिहुननांगौ नालाय होमबा स्पिडआ जागोन डिसटेन्सखौ समजों दानदो डिसटेन्सआ 125 किल'मिटार ओमफ्राय टाइमा बेसेबां 5 घन्टा होमबा 125खौ 5जों डिभाइड खालामदो 5जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन जोंहा 125खौ 5जों डिभाइड खालामदो 5 सानजाबनाय होबा बेसेबां जायो 10 दानख'मा 25 5 सानजाबबा बेसेबां 25 बेसेबां मोनो 25 किल'मिटार पार आवार मोनो होमबा स्पिडआ बेसेबां जायो 25 किल'मिटार पार आवार दाना फैदो जोङो नेक्स्ट नायबावनोसै दा 2 नम्बराव फैबाय जोंहा नैबे 2 नम्बराव होदों नै मोनसे रेलगारिया 10 किल'मिटार पार आवार खरथिजों खारनानै गासै 200 किल'मिटार जानथाइ हान्थिनांगौब्ला बेसे सम नांगोन होमबा बेयाव टाइमखौ बिदों नङा होमबा बेयाव जोंहा मा होनाय दंखायो स्पिडआ होनाय दंखायो
स्पिडा बेसेबां होनाय दङ 10 किलोमिटार पर आवर थारमाने 1 घन्टायाव बेसेबां 10 किलोमिटार थाङो होननाय जादों बे 1 घन्टायाव 10 किलोमिटार थाङोब्ला गासै डिस्टेन्स हान्थिनांगौआ बेसेबां 200 किलोमिटार डिस्टेन्स हान्थिनांगौ होमबा टाइमा बेसेबां लागोन बेखौ बिदों बा बेबो सिम्पल होमबा टाइम दिहुननायनि फर्मुलाखौ बाहायदो बेयाव टाइम दिहुनबा जोंहा डिस्टेन्सखौ माजों डिभाइड खालामनांगौमोन जोंहा स्पिडजों डिभाइड खालामनांगौमोन नङा होमबा सानगुरियाबो किलोमिटार पर आवाराव होनाय दंखायो होमबा जोंहा सानगुरिखौ सोलायनांगौ गैया डिस्टेन्सआ गासै बेसेबां 200 किलोमिटार नङा होमबा 200 किलोमिटार ओमफ्राय टाइमा बेसेबां होनाय माबाया स्पिडआ बेसेबां होनाय दं 10 किलोमिटार पर आवार होनाय दङ होमबा किलोमिटार केन्सेलखा होमबा दानबा बेसेबां मोनगोन जोंहा बेखौ 20 घन्टा लागोन जोंहा 200 किलोमिटार जानथाय मोनहैनो थाखाय दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना फैदो जोंहा 3 नम्बर कुइसनाव 3 नम्बर कुइसनाव फैबाय गंसे गारिनि खरथिया 72 किलोमिटार पर आवार जायोब्ला बे गारिया 5 सेकेन्डआव बेसे गोजान थांगोन बा 5 सेकेन्डआव बेसेबां गोजान थांगोन बेखौ बिदों होमबा जोंना बेसेबां माबाया खरथिया स्पिडआ बेसेबाङाव होनाय दङ स्पिडआ 72 किलोमिटार पर आवार होनाय दं ओमफ्राय टाइमा बेसेबाङाव होनाय दङ टाइमा जोंना 5 सेकेन्ड होननाय दं टाइमा होमबा डिस्टेन्सखौ बिदों होमबा जोंहा बेयाव सानगुरिया आलदा दं नै किलोमिटार पर आवार दङ ओमफ्राय मोनसे सेकेन्ड दं होमबा किलोमिटार पर आवारखौ जोङो सेकेन्डआव लांनांगोन होमबा किलोमिटार पर आवारखौ सेकेन्डआव लांबा जों मा खालामगोन ओरैमोनला होखानाय स्पिडआ बेसेबां होनाय दङ होखानाय स्पिडआ जोंहा 72 आं जुदि बेखौ मिटार पार सेकेन्डआव लांबा बेसेबां जागोन मिटार पार सेकेन्डआव लांबा आङो 5/18 जों सानजाबनांगोन नङा होमबा 5/18 जों सानजाबनानै बे सानगुरिया मा जायो मिटार पार सेकेन्ड जायो होमबा फैदो 18 सानजाब 4 होबा बेसेबां जायो 72 नङा होमबा 4 into 5 थाबाय बेसेबां जागोन 20 मिटार पार सेकेन्ड होमबा 1 सेकेन्डआव बेसेबां गोजान थाङो 1 सेकेन्डआव 20 मिटार थाङो होननाय जादों 1 सेकेन्डआव 20 मिटार होमबा 1 सेकेन्डआव 20 मिटार थाङोब्ला होमबा जोंहा 5 सेकेन्डआव बेसेबां थांगोन बेखौ बिदों होमबा डिस्टेन्स दिहुनबा जोंहा फर्मुलाया मा जायोमोन डिस्टेन्स दिहुनबा स्पिडजों टाइमजों मा खालामोमोन सानजाबोमोन स्पिडआ बेसेबां थांखो जोंहा 20 ओमफ्राय टाइमा बेसेबां होनाय दङ जोंना 5 होमबा मोननैजों सानजाबा बेसेबां जागोन 5 सानजाबनै 100 बेसेबां थांगोन 100 मिटार थांगोन नङा होमबा गासै डिस्टेन्सआ बेसेबां जागोन 100 मिटार दा फैदो जोङो मोनसे आरो नायबावनोसै आरो मोनसे फैबावबाय जोंहा बेयाव 4 नाम्बार बेयो 4 नाम्बार एग्जाम्पल बेबो बेसिक लेभेलनि गंसे गारिनि खारथिया 54 किलोमिटार पर आवार जायोब्ला बे गारिया 1 मिनिटआव बेसेबां गोजान थांगोन 1 मिनिटआव बेसेबां गोजान थांगोन बेखौ बिदों बेयाव जोंना खरथिया दङ स्पिडआ बेसेबां 54 किलोमिटार पर आवार ओमफ्राय टाइमा बेसेबां होनाय दङ टाइमा जोंना बेसेबां 1 मिनिट होनाय दङ 1 मिनिट मानि जोंना बेसेबां जायोमोनलाय 60 सेकेन्ड नङा होमबा 1 मिनिट मानि बेसेबां 60 सेकेन्डआव कनभार्ट खालामनानै लाबाय दा जोंहा डिस्टेन्सखौ बिदों होमबा बेखौबो जोंहा मा खालामदो स्पिडआ बेयाव बेसेबां दङ स्पिडआ बेयाव 54 किलोमिटार पर आवार होनाय दं नालाय बेखौबो जोङो मिटार पार सेकेन्डआव मा मिटार पार सेकेन्डआव सोलायनानै लानोसै मिटार पार सेकेन्डआव सोलायनानै लाबा जोंहा माजों सानजाबोमोन 5/18 जों सानजाबोमोन गोसोआव ला मिटार पार सेकेन्ड होमबा बेखौ जोंहा दाननांसिगोन दाननानै ओमफ्राय जोङो बेखौ दुइसिन महराव लांग्रोनांसिगोन 18 सानजाब 3 होबा बेसेबां होमबा 54 खौ दाननो हायो होमबा आंनाव बेसेबां मोनखो 3 सानजाब 5 बेसेबां मिटार पार सेकेन्ड 15 मिटार पार सेकेन्ड थांबाय 15 मिटार पार सेकेन्ड दा बेखौ जोंहा मा डिस्टेन्सनि फर्मुलायाव बहायदो आं नैबेयाव होनसै होमबा डिस्टेन्स
फर्मुलाया जोंना मामोनलाय डिस्टेन्स फर्मुलाया जोंना टाइमजों स्पिडजों सानजाबनांगौ नङा होमबा टाइम इनटु स्पिड बे टाइमजों स्पिडजों सानजाबबानो जोंहा डिस्टेन्स जायो जायगा थोयैखौ आंनो लिरहैनोसै डिस्टेन्स इक्वल टु टाइम इनटु स्पिड टाइमा बेसेबां नाय दङ 60 सेकेन्ड 1 मिनिट मानि बेसेबां 1 मिनिट मानि 60 सेकेन्ड ना होमबा आं बेयाव 60 सेकेन्डसो होनांसिगोन ओमफ्राय स्पिडा बेसेबां मोनहैखो 15 होमबा बेसेबां 60 जों 15 जों सानजाबदो 60 जों 15 जों सानजाबा बेसेबां जायो बेयाव 60 आरो 15 नोंथांमोना सानजाबदो बेसेबां 30 एबा लाथिख' 6 बेसेबां 900 नङा होमबा 900 मिटार थांगोन बेयो 900 बेसेबां 900 मिटार थांगोन होमबा बेसेबां गोजान थांगोन होमबा 900 मिटार नोंथांमोना होमबा बेखिनियावनो टाइम स्पिड एन्ड डिस्टेन्सनि बेसिक कनसेप्टखौ रोंबाय बेसिक कनसेप्टजों लोगोसे आङो मोनथामसो एग्जाम्पलबो नोंथांमोननि सिगाङाव आङो बानायनानै खिन्थानाय जाबाय दानिया आङो नेक्स्ट पार्ट भिडिअआव नोंथांमोननो आङो एसे एडभान्स लेभेलनि फोरोंनाय जासिगोन नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय नेक्स्ट लेभेलाव जेब्ला आङो पार्ट टु भिडिअ लाबोगोन आं बेयाव एसे एडभान्स लेभेल जायफ्रा मा एग्जामाव फैयो एबा एग्जामाव फैखांबाय आं बे कुइसनफोरखौ सल्भ खालामनानै नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय थेंक इउ